लोगोफोर नै दिनैहाय जोंहा बोरमा बेदर जानोसैलाय नैबे बोरमा बेदर ओमफ्राय नैबे आलुखौ बोरमा बेदराव होगोन नै सामब्राम बानलु हानानै लाखाबाय ओमफ्राय सबाय बिमा आलु बेखौ भाजा खालामगोन ओमफ्राय बोरमाजों आलुजों ग्रेभि खालामनोसै नै सामब्राम बानलु रेडि खालामजोब्बाय दायो आं संबाय थानोसै दिनै सानजौफुनि जानायनि ओंख्रिया बेखिनियानो जागोन बोरमा आलु खारौ खान्दाय भाजा एवनो नागिरदों लोगोफोर खारौ खान्दाय बाथोन खारौ खान्दाया नै बेखौ बोरमा बेदरा नै गोदौगासिनो लोगोफोर खारौ खान्दायखौ हरनोसै सामब्राम गोजा होनानै थावजों एसे सेरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आं बेयाव खारै होनोसै ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु देनानै खारै एसे होनानै बाथोन एवथाबथारनोसै आरोना सामब्राम गोजाबो होबाय आं गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर आंना नै बे बोरमा बेदरजों आलु ग्रेभि खालामबाय बेखौ मबाइलाव फुदलाला नुदों ओरैनोथ' मोगथाङाव गोमो बरिया जाखादों बोरमाजों आलु ओमफ्राय नैबे खारौ खान्दाय बाथोन ओमफ्राय नै बे जाबाय लेस्राजों आलु सबजि बायदि खालामबाय दिनै सानजौफुनि जानायनिया बेखिनियानोसै लोगोफोर नागिरदों नै बेलासिनि थाइजौ लोगोफोर सिनि संख्रै होनो नागिरदों बानलुआ होदो दे माबार माबार जानो लुबैथारबाय गोमोनलाय गोथांलाय रोसिया बराथार नै आरोबा गोखैना गोदै थाइजौआ नोंसानिया गोदै आयै गोदैनो खा नङाबानो थानो हाया लोगोफोर गरम आयौ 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 थैखागोनलाय सयथिबो अबे अबे जायगाथिं अखा हादों अबे अबे जायगाथिं सान्दुं गोसा जादों लोगोफोर कमेन्ट खालाम जोंनियाव सान्दुं गोसाथारलाय गरमानो खयज फांखा नङाबानो थानो हाया नै नारें बिफां गेजेरजों ओंखारो जोंहानिया मोफ्लामलायो